Hello guys, welcome back to my channel. Dayo आङो भिडिअ बानायनो थाखाय नैबे दुब्लि बारियाव दंफैयो। माइखौबो दाख्लैसो गायदों। सप्तासे जानोसै नै। दासो पिकआप लाहांदों। नङाबा समायसिनगौमोन गोथां गोथां जानायमोनब्ला। So this is my third vlog. दिनैजों खेबथामसै YouTubeआव भिडिअ आपल'ड होनाया। दा YouTubeनि रायजोआव गोदान गाइखेर गारै YouTuber होनबाबो लस गैया। दा गोदान YouTuber नालाय सम सम लाजिलायबो लाङो भिडिअ खालामनो, ओंखायनो रावबो नुयै रावबो खोनायै जायगायावसो भिडिअ खालामफैदों आं नै दुब्लि बारियाव। थेवबो थांखिखौ नागाराखै, भिडिअ आपल'ड खालामगासिनो। स' नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोननि सापर्टजों आंबो सासे मोजां YouTuber जानो हायो। दा मेन खोथाया जाहैबाय, मेन खोथाखौ बुंनायनि सिगां आङो मोनसे खोथा खावलायनो सानदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै शेयार खालामनानै होदो आरो लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, गुरै खावलायनाय थाबाय। दा मेन खोथाखौ आङो जिरायनानै बुंसै। थ' थांना थानायाव बयहाबो मोनफा मोनफा सिमां थायो नङा होमबा? बे सिमांजोंसो मानसिया थांनानै थायो। सोरबाबा डक्टर बाबु, इन्जिनियार बाबु, सोरबाबा मिउजिशियान, पलिटिशियान बायदि बायदि गेदेर गेदेर सिमां थायो। दा गुबुनफोरनि बायदि आंहाबो मोनसे सिमां दं। बे सिमाङानो जाबाय गुबुनफोरनि बायदि डक्टर बाबु, इन्जिनियार बाबु, मास्टार बाबु जानायनि नङा, नाथाय सासे मोजां YouTuber जानायनि सिमां दङ। दा आंसो सासे YouTuber जानो सानदों नङा होमबा? दा आं सासे YouTuber जानो सानदोंब्ला आं हारसिंथ' YouTuber जानो हाया नङा होमबा? जेरै आंनि भिडिअखौ नायग्रा, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामग्रा, लाइक खालामग्रा, कमेन्ट खालामग्रा थानो नांगोन, होमब्लासो आङो ग्र' जानो हागोन, आंनि चेनेला ग्र' जागोन। दा बेनिखायनो आंनो नोंथांमोननि, जोंनि बर' रायजो राजाफोरनि गोबां हाजासे अननाय नांगौ जादों। नोंथांमोननि फुल सापर्ट आंनो नांगौ जादों। ओंखायनो जोंनि रायजो राजाफोरनिसिम आङो गुरै खावलायनो सानदों, नोंथांमोना जेरै गुबुनफोरनि चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालामो, शेयार खालामनानै होयो, भिडिअफोरखौ नायो, दा थिग बेबायदिनो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लागोन, भिडिअफोरखौ शेयार खालामनानै होगोन, भिडिअफोरखौ नायगोन। स' नोंथांमोनसिम बेखौनो गुरैयै खावलायबाय, जाहाथे नोंथांमोननि अननायजों आंबो सानसे मोजां YouTuber जानो हानाय बादि नोंथांमोननियाव बेखौनो गुरैयै खावलायदों। दा गोबां बाथ्रा दं बुंनो गोनां, जेसांनो बुंलाङो जेसांनो लावलांबाय थायो। स' आङो बारा गोबाव बुंला, नोंथांमोना जास्ट आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय। लोगोसे आङो बेखौनो खावलायनानै दोनथ'नो सानबाय, नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै शेयार खालामनानै होदो आरो आंखौ सापर्ट खालामदो। स' गाइस, थेंक इउ फर वाचिं। थाबैनो लोगो मोनगोन। अननानै भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। थेंक इउ।